आदा मानो मालायनाव थानाय बाहा थांलाय फैलाय खालामनो मोननो बिनानाव मानो आदा मानो सिन्था दाजा आं देनां राहाफोर जाबा नोंखौ लांफैगोन आब' बहायथि ओंखारबोद' ओइ ड्राइभार सोरखौ नेबाखौ नोंलाय नोंबो बे फैयैखाय सालायनो गोसो गैया नों ड्राइभारसोहाय मोजांबासो मोजां नङाब्ला थफ्ला थफ्लि लानानै ओंखारलांनांसिगोन मिथिखा समा नोंखौ नेयो नामा फरायनो गोसोबा मोजाङै फराय लाजिया सासे ड्राइभार थारजों गोसो होलायनो आदा दाहार लाखिथ'लाय थौदो फैनाय नंला बियो मा आब' अखा गैया बाना गैया बबेनि दाहारा बोहैबाय थाखो बुजिबाय आं दाहार गैयाब्ला माबोरैथो बोहैनो दैया अनजालि नों जेखौ खुगायाव फैयो बेखौ मानो बुङो सरि आं उन्दुबाय जारौ माथो आदासो बाहा थांनो जारौ उइभिंआव जि दायोनो आदा हे कलेजाव थांनायखौ गारबाय नामा आफाया जौ लोंनायखौ खमायबाय नामा जारौनि बे रांखौ लां लांदो जारौ सफैबाय मादै सफैबाय
लामा मोनैयाव मुंखौनो मख'नाय जाबाय। बिनि थाखाय निमाहा। मिन्थिला बुजिला बिखाया गावो खुगाया मानोबा गेवा। दाहार मा बुंनो मा फोलानो नोंखौ आं सिरि सिरि मिजिंथियो नों हमनो हाबाय आं मा बुंनो सानदों। दाहार गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायजों लोगोसे दाख्लिनि बै दावेलखौ हरफाबाय। मिजिंथियो गोसो गोथारै नाजावगोन। गान्दो सिङावल' नायदो नोंनि बोहैथि। मा ब्रादार मा लाखोमादों बोरो नायनो? अ थावेल गावबागाव जिरादखौ मोजाङै थिनानै ला दे। दासान्दि ब्रादार थाथ'दो हो बाय। सिरिमोनै गोसोखौ नोंनो फोजादों। गैयामोन गोसो थोनाय नोंनो मेवथु खांफैदों। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। सिरिमोनै गोसोखौ नोंनो फोजादों। गैयामोन गोसो थोनाय नोंनो मेवथु खांफैदों। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। सिरिमोनै गोसोखौ खोला आजोलि उदां गोरबोआव मिनिनाय गाबनाय होफैबायनो जावलिया खालामबाय। बोदोर बावलिया जेबो मिथिला नोंजों नङाबोला दसेखौनो थानोनो हालिया। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। सिरिमोनै गोसोखौ मोजां मोननाय गोसो थोनाया माबायदि बे मोनथिफेरामोन नोंनो फोरोंजोब्बाय। उसुखुथु उसाव बादावा माबायदि बे मोनथिफेरामोन नोंनो फोरोंजोब्बाय। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। सिरिमोनै गोसोखौ नोंनो फोजादों। गैयामोन गोसो थोनाय नोंनो मेवथु खांफैदों। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। गोसो थोबाय थोबाय नोंखौनो आं दानिया मा खालामबावनांगौनो। ओइ बन्थ'
गारि हरथ'लै मा होनो बे सासे सिख्लाखौ लोगो हमनां एद लोंहोनांगोन जागोनब्रा बियो जेबो नङा लोंनायखौ मा सिन्था खालामनो नोंलाय मा हेलेना ए माथो आदासोलाय मा सानखो दाखालि बुंनाया जाबाय आं आदाखौनो लोगो हमनो सानखादोंमोन मा लानांगोनथाय जेबो लानाङा हजोंनो मोनखाजोबो आरो मोनसे खोथा रावनोबो दाखिथालाबाय नङाबा दानो बयबो थांफानो दावराव जागोन दे जागोन दे आदा हारिनि बिफा महात्मा गान्धीया अहिंसानि मोन्थोरजों इंराजफोरखौ भारतनिफ्राय होखारहरनो हादोंमोन बिनि थाखाय बिथाङा गोबां खेब जेल जानांदोंमोन बिथांनि जोनोम सानखौ दुलाराय भारत हादरावनो गान्धी जयन्ती सान हिसाबै फालिनाय जायो बे फाग्लिफ्रा दाबो उन्दुला मा बुदुं बादां रायलायबाय थाखो बहा मा बेदें बुदुं रायलायनाय खोनाखो बिजाब फरायनायानो ए बे फाग्लिहा उन्दुगारबाय बोहैथि नों थिग खालामाखिसै जादोंना जायाखै आं बुजिला गोसो जादों आं फैदों गोरोन्थिनि थाखाय निमाहा आं नोंसिनाव नोंजों रमान्स गेलेनो फैयाखै उदै थाइसेनि थाखायसो दाहार नों मिथिखागौ नों गैयाबा आंबो गैया होननानै नों मा बुंनो सानदों आं जेबो बुजियाखिसै नों बुंनो हागोन दा दैया दाहार गैयाबा गाव हारसिं बोहैयो होननानै नों नङाब्ला आंनि जिउआ नंखाय नोंखौनो आं आंनि जिउनि मोदाय होननानै साननानै लाबाय बोहैथि फैद' अनजालिया गगोरबायब्ला दानो थांगोरगोन बोहैथि नों जायखौ जिउनि मोदाय होननानै नोंनि गोसोनि थानसालियाव जायगा होनानै दङ बियो थरसे नंखाय अन्थाइनि मुसुखासो नों बेखौ नोंनि गोसोनिफ्राय बोखारनानै ज्राब गारहर बोहैथि नोंनि साननाया माब्लाबाबो मोगथाङाव जाफुंसारनाय नङा मानो दाहार मानो बिनि फिननायखौ नों गावनो होनानै ला मानोना आं सासे टेक्सि ड्राइभार मोजां मोननाया डक्टर इन्जिनियार ड्राइभार धोनि गोरिब रावखौबो सिनाया खोनासं नोंनो आंनि जिउनि सिगां मोजां मोननाय नोंनो जोबथा नों नङाब्ला बे संसाराव आं थांनानै थानो हाया
नाजानायाव जेब्लाबो था रिंगोन सानसे जुलिया नोंनि आंनि गेजेराव समा नोंखौ थिना बे समा आंखौबो थिना दा आवलि होसैनो लेखा फरायाव गोसो होदो जागोन नोंनि साननाया गोथार गोसोजों अनसायनाया